खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव अरूप कुमार देखौ हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों बाथ्रा बुंदों थामहिनबा हुमखि होदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया अरूप कुमार देखौ आरो अरूप कुमार देखौ गावनि खथायाव लिंहरनानै गोख्रों हुमखि होदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया बे समाव अरूप कुमार देखौ नोंथांमोना मिथिगौ दे गुबुन गुबुन समाव अरूप कुमार देआ धोरोमखौ लानानै आरो गुबुन गुबुन समाव बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव सोरखौबा बुनाय आरो सोरखौबा बुनायनि थाखाय नारसिननाय बेफोरबायदि मोनसे अजद बे अजदखौ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन आरो माब्लाबा हाखौ लानानै बिथांमोना गोबां नारसिननाय बेफोरबायदि अजद माखासे मानि दङ आरो जायखौ लानानै बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे हिमन्त बिश्व शर्माया गावनि खथायाव अरूप कुमार देखौ लांनानै दम होदों अरूप कुमार देखौ लांनानै गोख्रों हुमखि होदों जे बेफोरबायदि थामहिनबा बिथाङा दे रायजो राजानि गेजेराव जे बाथ्रा दान्थेलायनाय आरो रायजो राजानि गेजेराव मोनसे गाज्रि थासारि बे थासारि लाबोनो नागिरनायखौ बिथाङा गोख्रों हुमखि होदों दे बेफोरनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानांगौ होननानै बाथ्रा बुंदों अरूप कुमार देखौ हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों बाथ्रा बुंथिदों जे बाथ्रा दान्थेलायनाय थामहिनबा रायजो राजानि बा रायजो राजाफोरनि थाखाय मोजांनि थाखाय खामानि मावनांगौ रायजो राजाफोरजों थाफानानै खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंदों हिमन्त बिश्व शर्माया সেইকাৰণে অरूপ দেক মই গুৱাহাটীত মাতি আনি বুজাই দিছো যে আগত যেনেকৈ ৰাইজে ভাল পাইছিল এতিয়াও যাতে ৰাইজে ভাল পাই থাকে आरो बे समाव अरूप कुमार देआ जे रायजो राजाफोरखौ लानानै थामहिनबा बिथाङा गोबां समावनो बाथ्रा दान्थे बिदान्थे आरो रायजो राजाफोरजों माबेबा समाव सोरखौबा बुहोनाय बेफोरबायदि अजद बे अजद खोनानायनिफ्राय थामहिनबा बेफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय हुमखि होदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया बेफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मानोना बिथाङा सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ बा थामहिनबा रायजो राजाफोरखौ दैदेनग्रा सासे दैदेनगिरि तो बेखायनो बे समाव बिथाङा रायजो राजाफोरजों थाफानानै खामानि मावनांगौ नाथाय गोजान गोजान थानानै रायजो राजाफोरनिफ्राय गोजानाव थानानै खामानि मावनाङा होननानै बाथ्रा बुंदों थामहिनबा हुमखि होदों बिथां अरूप कुमार देखौ बे समाव गोख्रों हुमखि होदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया नोंथांमोना नुनो मोनदोंमोन दे सिगांनि समाव गुबुन गुबुन समाव बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव बाथ्रा दान्थे बिदान्थेखौ लानानै आरो गुबुन गुबुन समाव बिथाङा रायजो राजाफोरनि जे बेरेखा सम लानानै बिथाङा मावो आरो मावनायनि मोनसे अजद थिखांबाय थादोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि मावख'आव लिंहरनानै बिथां अरूप कुमार देखौ बे समाव हुमखि होदों थारैनो बे समाव अरूप कुमार देआ फैबाय थानाय समाव जे बेफोरबायदि खामानि मावनाय नंला आरो रायजो राजाफोरजों समान ज' थानानै खामानि मावनो थाखाय बिथोन होदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया बे समाव नोंथांमोन अरूप कुमार देखौ जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों অरूপ কুমাৰ দেহৰ অলপ বিতৰ্কিতটো বেছি হৈ থাকে মই হাক দিছো যে বেছি মানে পাখি গজিব নালাগে অলপমান ভাল কৰি থাকিব লাগে ৰাইজৰ মৰম আদৰত থাকিব লাগে কাৰণ ৰাজনীতি কৰা মানুহ যেতিয়া ৰাইজৰ পৰা আঁতৰি যায় তেতিয়া তাৰ ভেলু নোহোৱা হৈ যায় সেইকাৰণে অरूপ দেক মই গুৱাহাটীত মাতি আনি বুজাই দিছো যে আগত যেনেকৈ ৰাইজে ভাল পাইছিল এতিয়াও যাতে ৰাইজে ভাল পাই থাকে ব্লাড ডোনেশ্যনৰ কাম কৰিব লাগে গছ পুলি ৰুব লাগে দুখীয়া মানুহক সেৱা কৰিব লাগে বিতৰ্কৰ পৰা দূৰত থাকিব লাগে কিছুমান বিতৰ্ক বনি যায় কিন্তু ঘৰত সমষ্টিত লাগি থাকিলে বিতৰ্ক কৰিবও মানুহে সুযোগ নাপাব সব যে বিতৰ্ক সঁচা তেনেকুৱা নহয় কিন্তু নিজক বচাই চলিলে সকলোৰে কাৰণে ভাল অरूপ কুমাৰ দেহৰ অলপ বিতৰ্কিতটো বেছি হৈ থাকে মই হাক দিছো যে বেছি মানে পাখি গজিব নালাগে অলপমান ভাল কৰি থাকিব লাগে ৰাইজৰ মৰম আদৰত থাকিব লাগে কাৰণ ৰাজনীতি কৰা মানুহ যেতিয়া ৰাইজৰ পৰা আঁতৰি যায় তেতিয়া তাৰ ভেলু নোহোৱা হৈ যায় সেইকাৰণে অरूপ দেক মই গুৱাহাটীত মাতি আনি বুজাই দিছো যে আগত যেনেকৈ ৰাইজে ভাল পাইছিল এতিয়াও যাতে ৰাইজে ভাল পাই থাকে ব্লাড ডোনেশ্যনৰ কাম কৰিব লাগে গছ পুলি ৰুব লাগে দুখীয়া মানুহক সেৱা কৰিব লাগে বিতৰ্কৰ পৰা দূৰত থাকিব লাগে কিছুমান বিতৰ্ক বনি যায় কিন্তু ঘৰত সমষ্টিত লাগি থাকিলে বিতৰ্ক কৰিবও মানুহে সুযোগ নাপাব
চব যে বিতৰ্ক সঁচা তেনেকুৱা নহয় কিন্তু নিজক বচাই চলিলে সকলোৰে কাৰণে ভাল